दा फरायनायाबो गैला आं बेयाव थांना एदमिसनखौ लायासै आं बेसाङाव लाद्रायासै दे टेनावनो लाबाय आङो। 47 एकदम लाबाथ' नोंथाङा थिगानो जाबाय। थैसिगौसोमोन आं दाहालागै। आंहा 1 लाखसोनि लस जाबाय, मबाइल गंनै बायबाय आंना। आइस खालामदोंमोन आरो बे सासे मानसिखौ, ओमफ्राय बै सिगां गारखाना फैनाय मानसिया माने बादा होदोंमोन आरो। ओंखायनो माने बे मानसिखौ बुना फैलाय माना फैलाय बायदि होनदों आरो। बाट आंखौ थगायनासो माबा खालामदों। आं माने कम्पानि प्रफाइलखौ बुंनो हायाखै, थेवबो आंखौ सिनियरफ्रा जर जबस्थि खालामनानै जेनेबा जयेन जाहोदों होननानै आरो जोंनिया न'निफ्राय आरो माइनि लानासो हरदोंमोन ना, ओंखायनो। बेनो खोथाया। ओमफ्राय नों दालाय माथो खालामगासिनो, ओरैनो दं? आं दायो न'आवनो। ए, नोंनिया सोरमोन माबा मार्किउसआ? मार्किस कारेनमोन। अ, आं जिखुनु डाइरेक्ट माने दाखालि थांनानै माबा होनना फैदों आरो, मास मोननैनि सुटि लाना फैफ्लादों आरो। डाइरेक्टथ' आङो ओं माबा होननो हायाना, आं मावफैथारला होननानै आं बिदि बुंनो हायाना। बेनिखायनो मास मोननैनि जेनेबा बन्द' लानानै फैबाय आरो आङो। ओमफ्राय ओरैनोथ' आं थांनो गोसो गैला। गोसोआथ' सिगाङाव दङ थांबाय आरोना। थेवबो दा होम। आंनि सिगाङावनो फैबाय आरो जेनेबा ना। आं 31आव थांनानै, ओमफ्राय नै दाखालि देवबारखालि आरो थांबावदों आङो, थांनानै ओमफ्राय एप्लिकेसन होनानै फैबाय। ओमफ्राय नों माबायदि होननानै फैखो? आंथ' जेबो होआखै। आं सिगाङाव मास मोनसे सिगाङावनो खनसे फैखाबायमोन आं। ओमफ्राय सानबाय आङो एसे खोथाखौ एसे माबा माबि नायना फैबावनोसै होननानै। ओमफ्राय थांनानै ओइ नेक्स्ट लास्ट गारना फैनाय टाइमाव आङो जेबो होनबोखादिया इसोरखौ रावखौबो। बुजाय मालाय मा जानो, माथ्र' एसे खामानि गैया। बुजायनोल'सो इसोरो मा हायोना। थगायनायखौसो बुजायबाय थागोन दा, मा बुजायो? आं अफिसाव थाङैनि रागा जोङो। अफिसाव इ मोनसे खोथाखौनो मोनथिखानायखौनो सोलोंहैबाय थानांगो आरो सोलोङाबा जिरायना थाबाय था। टाइम पास ओरैनो। टाइम दिना पास। मारै जानाय लोंनाया थांलाङो प्रब्लेम जायो मिथिया। बिराद। औ, आरो नोङो दैलि सानसुनि जेनेबा बेलासिनियाथ' गावनिफ्रायसोना फैसाफोर, आरो न'निफ्राय बिहरनो हाया। बहाय मोननानै बेसे जानो। बिहरगोन दे न'निफ्राय, हरफिननो हायाखै। ओमफ्राय आक' इ हरफिननो हायिनि जनाव बिहरफिननो हायाना जेनेबा जानोबाबो माबानोबाबो। आं नों दा सानसे माबायावसो साननै बिहरबाय लादोंमोन ना? होनना। 47आवसो लादोंमोन ना नोङो? औ। अ, आं बेसाङाव लाद्रायासै दे, टेनावनो लाबाय आङो। 47 एकदम लाबाथ' नोंथाङा थिगानो जाबाय। थैसिगौसोमोन आं दाहालागै, मा जागौमोन। बिदिनो जेने बयबो थेने। माने 30%सोआ डाइरेक्ट गारनानै फैखाबाय। नोंबोथ' सासेबो सासे सोदोम जानो नङा ओमहो आं जाखायाखैना। सोआखै। बे हिसाबै 30%सोआ डाइरेक्ट गारना फैखादों, ओमफ्राय 40%सोआ जेनेबा इयाव रिकभारि खावसे खालामनानै गारबोदों आरो ना हानाय नंलालै होननाय बायदि। अबाव हाबाय थागोन दे। मानसिया जेनेबा नों जि एरियानिफ्राय थांदों ना जेनेबा, बा जेनेबा नों नोंसोरनि गामिनिफ्राय थांबाय, नों ओंखारलांबाय, नोङो आखौ जेनेबा सासे सोबाय, जेनेबा सासे सोनाय लोगो लोगो इबोथ' नोंसोरनि गामि खाथिनिखौसो नागिरगोन नाखाय। बे हिसाबै इबो गामिनिफ्राय लाना थांबाय, नोंबोथ' आरो मोनफिननो नेक्स्ट चान्सआनो गैला। मिथिखाबाय लोगो लोगो बिदि जाहैबाय होननानै एसेबाबो मिथिखायोना जिमान लाखुमाबाबो। आरो बुस्थुआ माने मासाव एसेबाबो मोननाय इदि जानांगौ आरो थाइसे मोनद्रायथाराना। एसे नों 3000 4000 बायदि मोननायबाबो जेबो नङा आरोना, मावनो हायो ओरैनो टाइम ओंखायनोथ' पास। जेनेबा एसे खरसा ओंखारबो आरो ना। दा थाइसे मोनद्रायथारा। आंहा दा फरायनायाबो गैला, आं इयाव थांना एदमिसनखौ लायासै। आं जि बेनोब्रा दिना जेनेबा थांदों। नोंल' नङा दै, माबा ओइ सिस्टारा इबो इदिनो ना थार्ड बे दा सेमनि दा माने थार्ड सेमनि आङो एगजामखौनो होदिबाय। जेब्ला थांदोंमोन बेनि नेक्स्ट दिनानो आंनि थार्ड सेमनि एडमिसना लास्ट डेटमोन आरो। ओमफ्राय आं सानबाय मा इयाव थांनानै आंहा साक्सेस जागोनदां होननानै, ओमफ्राय एडमिसनखौबो लायासै आरो दा मटिभेसन एडमिसन मोननानै। लाफिनबाबो टाइमानो लस जासिगोन, सानबाबो मोनला आङो। इनोथ'ब्रा आरो बांद्रायानो बै 20 रेंकनिखौ लानो नागारा जायबायदि हानाय बायदि मोनो। लब देखायो आरो नोङो। इनोथ'ब्रा। माइनानो माबा जाखायो, वास जाखायोबा। औ। आंहा मबाइला बेनि थाखायनो गैला, सेस आंहा मबाइला बायबाय। दा ओरैनो गोदोनि भिभ' मबाइल खम दामिसो लादों, जेबो जाया बेयाव। आंहा 1 लाखसोनि लस जाबाय, मबाइल गंनै बायबाय आंना। होजाखांनानै। बिदि दावराव जालायबाय थानाय, जेनेबा ओरैनो पार्सनेल प्रब्लेम आरो मबाइलानो सेस। दानि खायसे खायसेयाबो बुंहरदों, ओमफ्राय देहेरानो ओंखारबोबायलै जेनेबा गुवाहाटियाव थानाय टाइमाव जाय जाय दंमोन ना जोंनि सेंग्राफोराथ' ओंखारबायनो, देहेर ओंखारबोबाय। थांबाय इयो? अ, आंसो सिगां थांदों, 15 दिनसोनि सिगां थांदों। बेनाथ' डाउनलाइन जाबायमोन ना। डाउनलाइन जादो लोगो लोगो ओमफ्राय ओंखारलांखायो। जायाहाय साक्सेस, बहुत खम मानसियानो साक्सेस माने मोनो आरो इयाव। ओंखायनोथ' 100%नि बिथोराव जेनेबा 20%सोआ साक्सेस मोनो आरो इयाव। जेनेबा इयो जुदि इमान मोजां मोनबा जेनेबा इदिया सोनो हायोमोनबा 2 बोसोर जाबाय नाखाय कम्पानिया इयाव दालागि 2000 प्लास जानांगौमोन ना मानसिया इयाव ग्रोम ग्रोम जाजोबनांगौमोन। मानि थाखाय खारखो आख' आरो जेनेबा जोंनि ब्रान्सआवथ' अखल जों बर'ल'। बेलेग गैखायानो, मिसिंबो गैया हारसाबो गैया, मानोना इसोर एसे बुजिजोब्बायना। सोरनाव साननाय दं एसे बांद्राय जोंनिसाय। ओंखायनो रावखौबो जेबो बुंहरनाङा बेयाव थानाय मानसिखौ बुङो माने बुङोबा बेलेग माबा मोनसे जानो हागौ। नों सिरि बुजियो नालाय बुजिनानै था आरो सोरबा जेनेबा न'नि मानसि सोरबा नोंखौ न'नि मानसिखौ सोरबा आइस खालामदोंबा नों बिसोरखौ बादा हो, ओमफ्राय माखासे सोरबा आनननफोरखौ बादा होनाङा आरो जेबो होनाङा आरो मालायफोरखौलाय मा थांबा होनना थांगोन। बुंनो। नङाबा नों जेनेबा नोंखौ माबा मोनसे खालामनो हागौ ना। सोर इसोरो? दाखालि आं खोनाखादों जेनेबा बेफोरबायदि बुंनाय। आंखौ माबा मोनसे खालायगोन? नङा माने होनदों आरो आं जेनेबा नों सोरखौबा बादा होयोबा आरो हजोंनिफ्राय माबा मोनसे एक्सन लानो हागौ ना, बेखायनो नों जेबो बुंनाङा आरो। आं इसोरखौ आं मा बुंदों इसोरखौ जेबो ना। सिगाङो बेलेगखौ बुंनाय खोनादों आरो जेनेबा नोंखौ खालामगोन होननानै नङा, माने बेलेगा बेलेगखौ बिदिनो होनदों। ओं बायदिसिना खामानिनि थाखाय जेनेबा बे आइस खालामनायाव सोरबा आइस खालामदोंमोन आरो बे सासे मानसिखौ, ओमफ्राय बै सिगां गारखाना फैनाय मानसिया माने बादा होदोंमोन आरो। ओंखायनो माने बे मानसिखौ बुना फैलाय माना फैलाय बायदिखौ होनदों आरो। बुना फैनो दम दं नामा सोरबा? आयु। ओंखायनो नोंबो जेबो होननाङा आरो। नोंहा बुना फैनाया इयो जेनेबा बुजिनानै इयो पार्सनेल थांबाय आरो ना, बिराद पार्सनेल थांबाय। होमबा इ कम्पानिया जुदि मोजांबा बुलायलायनायनि खोथायानो फैयाना इयाव मान सिस्टेमाव जासो खोथाया होमबा। लाइक बिदि। ओंखायनो आरो सिरि दा जेनेबा मोनथिनानै इयो था। एसे मोजाङै बुजिया बुजिदिया होननानै एसे खोथाखौ पइन्टखौ हमनो हादिया। जोंफोरबायदिखौ इदि होनना लादोंमोनलाय। जेनेबा आंथ' मा एसे लोगोनि लोगो माने फंबाय सिस्टेमसो मोनाखै। ओमफ्राय इजों एसे आं हाया बायदि मोनखादोंमोन, आं लाला बायदि मोनबाय। जेनेबा आंबो ट्राइ खालायनो सानबाय आरो ना, सासे बा सानैबाबो आं हारसिं सोनो हायोबा। ओमफ्राय इथ' सोनो हाखागोन ना आसा खालायगासिनोमोन। ओमफ्राय मा इबो आसायाबो थिगानोमोन, बाट मा ओरै मासआ थांगासिनो दं बेखौथ' नेबाय थानो हाला ना आं। गावहाबो गावनिखौसो नागिरगासिनो नाखाय आरो अलरेडि हमनानो मोनखाबाय, मानसिफोरा मिथिजोबखाबाय जोंनिथिंजाय। होमबा ओरैनो आं जुदि इखौ आंनि फैसा होनायखौ फार्स्टआव 47 होनायखौ रिकभार खालायनो जुदि आङो 5 मास बा 6-7 मासआनो थाबाय आंनि, ओमफ्राय रिकभार जाबाय आरोना जिमान होदोंमोन। होमबा आं खामायगोन बे उनाव माने खामायगोन माला आखौ 7 मासाव आं खमसे खम बिदिनो 10,000 मोनबाबोथ' 60-70 हाजारा मोनगोन ना। होमबा आंनाव ओरैजाय 50,000 ओरैजाय 60-70 हाजार प्लास जानांगोन ना। नोंना खै मास जाखोमोन? आंना मास मोननै एसे बारबायमोन जेनेबा। अ होमबा आंनिफ्राय एसेल'सो सिगां नामा नोङो? अ नों एसे सिगां। बेखायनो आं रावखौबो दाबादियाव जेनेबा आंनि सिनायनायफोरखौ आं बाद मानो थिनहरनाय नङाहाय, माने हायोबा थां आरो ना। ओमफ्राय मोन बुस्थुआ इ जादोंलै इयाव मार्किउसफोरा बर' गोजाना, बर'आ बुजायबाथाय एसेबाबो नाङोना खोथाया डाइरेक्टलि। खायसे गाबलायलांदो नुदोंना इदि माबायाव बुजायोना मार्किउसआ क्लास होयोना बे टाइमाव आं इदि इदिमोन, आंना फंबाया इदि जादोंमोन, आं इहाय इसिम फैसा खरस खालामदो, होमबा आं जुदि इदियाव जयेन जायामोनबा दिनै इसिम फैसा आं होनो हानाय नङामोन, लाइक इदि होनोमोन ना। इदि सिस्टेमाव माने मानसिया बिसोरो बर'खौ बोलांबाय थानो हादों माने। बांसिन माने इमसनेल जायोना जोंनिया। सानसे बायलांगोन बादिसो सानदों आं। बायनायालाय बायखागोन, इसोरबो मिथिखायो इखौ, ओंखायनो साइड बिजनेस खालायगासिनो इसोरो। आंथ' जेनेबा मावनो गोसो, ओमफ्राय आं दा हायानो, बेबायदि खालामनो हायानो आं। हायानोथारलै, आंनावनो उल्था फन फैयोमोन ब्र मा खालायगासिनो ब्रा होननानै, ओमफ्राय पस्ट दंबा आं सोदोलै होननानै। लास्ट जेनेबा फार्स्ट खिनियाव आं मास मोनसे जानाय टाइमाव ट्राइ खालामदोंमोन इसोरनि सिस्टेम बायदि सोलिनो, ओमफ्राय नेक्स्ट इनि उननिफ्राय इमान माबा खालायदो आङो, मानोना आं आंनि मोजां लोगोखौ लांनानै इदि फसायहोनो हायाना। आंखौबो सोरबा सोरबा लोगोफ्रा नुदोंमोन, ओमफ्राय आरो इसोरबो बारा खेल खालामसै, आंबो इसेबां माबा थाबासै आरो ना, जेनेबा बुंहरबाय थायासै आरो। जेनेबा आरो आंनि आदाफोराबो फन खालायोमोन इयाव थानायाव, जाय बायदिया स्कुलाव हाबना दंमोन। मालाय स्कुलाव हाबना दंखायो एसे एनैबाबो मोनदों। रेसपेक्ट मोनदो। जों नों लांनानै बेसेबांसो फरायखोमोन? सालायहैनो हायाना। नोंना कमप्लिट जाबाय डिग्रि? ओं कमप्लिट जाबाय। आंहा कमप्लिटखौनो खालामनो हायासै एडमिसनखौनो लानाय जायासैबा आङो। दाबो जेबो नङा खालायफिन फर्म फिलापखौ। दा बहुद टाइम लस जासिगोन ना आंना माने वान बोसोरसे इयार थांखाबायानो आरो आं दा नैबे नेक्स्ट इयाराव आरो फर सेम मोनसिगौ होनबा सानबा मारैबा नांफिनो आरो उन्दै उन्दै नांगोन गथ' जेनेबा नोंथ' दा 10,000सो नाखाय। आंनाथ' ओंखायनो बारा इसिबां जेबो मोनासै आरो आङो। ओं। होमबाबो आरो जोंनिया न'निफ्राय आरो माइनि लानासो हरदोंमोन ना ओंखायनो। बेनो खोथाया जोंना बर' मानसिनाव नांगोन होनबाथाय 50,000 60,000 बहनना होनो हाखाया। थाखायानो फैसा। बेसां खस्थ' 10,000आनो थागोन नामा बेनोथ' आखाइयाव जमा। आरो मा इनि सायाव थांनानै ओजों क्लास लानानै फैसा बिहरनायफोराथ' बा नोंसोरथ' मिथिनाय नङा जेनेबा सेंग्राफोरा माबायदि माबायदि बिहरो। न'आव थांनानै होहैजोबगोन आं नोंसोरखौ। आयौ बिदि अ इदि थानायफोरा इदि बिहरदोंमोन रा। बिदि बिहरबालाय मादि जानांगौ हरखागोनानो गिनानैनो। इदि सिस्टेमाव ओमफ्राय जेब्ला जाया मोजां होमबासो मोजां गम मोनगोन। इनोथन रा। दायो एसे थानायफोरा दाबो सोब मिथिजोबो जे आंजों इदि जाबाय। मा रावबो गारना फैनो हायाखै एख' फैसाखौ इमान बुरजा फैसा मारै गारना फैगोन दे। बा आंथ' उनाव लास्ट खिनियाव आं मास मोनसेल'सो इदि सिस्टेमाव मावदोंमोन नाखाय ओमफ्राय आं इनि उनावथ' मावखालियानो मानोना आं लोगोखौ लानानै एख' सोहैनो हायामोन इयाव। आंथ' मावदों माने फुल टाइम आं होखादों बहुद मानसिखौनो माने आइस खालामदों खिन्थु आंनि आइस खालामनाय माने सिस्टेम माने थारिखाया जाया आरो बेफोरबायदि। जाहैया थाङै थुङै बेलेगसो आरो सेंग्राफ्राथ' जेनेबा बेलेग लाइनसो बेलेग लाइन लांखायोना लायोना किसुमाना नंगौ आरो एकदम जाहैयानो आरो मालाय बेफोरो मावनो गोसो गैया बेफोरबायदि। आरो नोंबो गोसो जाया बेफोरबायदि जायो बेखायनो उफाय गैया। उफाय गैया होननाय। गोसो थाबाबो गोसो गैयि बादि फैनांबाय। दाबो जेबो नङा दे मोजाङानो जाबाय बोरैबा मोनसे। एहाय नों जानायनि लोंनायनि न'निफ्राय फैसा बिहरबाय थानांगो। आंथ' न'निफ्राय बिहरानोमोन बिहरनायालाय बायदिसिना बायदिसिना गावथ' जालाबायो। जेनेबा बिहरनांगौ गोनां जायोना। इथिंनिफ्राय इथिंबाबो नङाबाथ' अबाव बोरैबा जानायखौ फैबाय थानोना। दालाय मा मावनो सानदों ओरैनो? दायो नायग्रोनोसै र' न'खौ एसे स्टेबोल खालायनोसै दै धार जाबायना। बे धारखौ मासखौ बानायाव एसे सम मदद होनोसै। दा इदिनो बायदिसिना खामानि मावनो सेस्था खालामदो आरो ना बिजनेसफोरखौनो बा माबा मोनसे एप्लाइ खालामदो ना। बुहुद खामानि ओंखारोना आरो बेथ' जबखौ बुहुद डाउनाव दोनोना। जबखौ डाउनाव दोनो बुस्थुआ इहाय जोंनो ना इसोरो रेसपेक्ट होननानै एक' घन्टा रेसपेक्ट गैयालै इयाव। मानो रेसपेक्ट नों मानसि सासेखौ लांनानै होजों सोहैबाय ओमफ्राय नोंखौ इयो मावनो हायादिया खामानिखौ ओंखारबोबाय इयो रेसपेक्ट मोनबाय नामा? इथ' रागा जोंबाय इखौ सावसो होना फैबाय। बा इसा बिमा बिफाया इखो बोर होगोन नामा सावसो होगोन ना जाय जाय बायदिखौ इदि माने रांखौ गारहोहैदों इयाव थांनानै। बा रेसपेक्ट मोनो माबा मोनो होननाया मारै रेसपेक्ट मोनगोन आख' इसोरो बे अफिसावल'सो रेसपेक्ट मोनथारो इसोरो। सासे बाहेराव मास्टाराबो गैया। अ ओरैनो लामायाव थांबाबो अफिसाव माने अफिसनिफ्राय लामायाव थांबाबो बिसोरो रेसपेक्ट होआ। होमबा सासे मास्टारखौ अबेबा ओंखारलांबाथाय ओइ आमुग माबा स्कुलनि मास्टारलै होननाय लोगो लोगो माबा रेसपेक्ट होगोन बा एरियायानो सिनायजोबो। बिसोर फोरोंनायखौनो गलथि फोरोंगासिनो दं। बेहाय जब नङा नाखाय बिजनेस नाखाय। होमबा बिजनेस खालायनो थाखाय जुदि मानसि सोहैनाय बिजनेस खालायनो थाखाय मानसि सासेया 50,000 न'निफ्राय बहननो हरनो हादो बहनना हरनो हादोबा मानि थाखाय हादो इ मा एसे स्मार्ट फरमेलाव थांदों ना खोथाया जेनेबा अफिसनि थाखाय बेखायनो न'खरनिफोराबो बहनना होनो थाखाय गियाखै इखौ। ओमफ्राय मा बिजनेस खालायनो गोनांबा होमबा ओजों थांनानै जुदि क्लास लाहैयाबा होमबाथ' जों बर'आव थांगोन ना 50,000जों मा इहाय हाबहैना लानायसै दखानफोर खुलिना लाबानो बेसे बरिया माथो। बा जिखुनु फिसा बिजनेस खालायबा साबाबो 50,000निफ्राय खथ' मोजां बिजनेस जायो। नै ना एहाय जानायनि टेनसन निजे खुलिबा खुलि खुलियाबा गैया। माने बिजनेसाबो माने लाइन दङ इदि इदि इ बिजनेसा मोजां नङा आरो जेनेबा डाइरेक्ट सेलिं। डाइरेक्ट सेलिंनि बहुत बिजनेस दंथ' बहुत होमबाबो जोंनि बे सिस्टेमा एसे बेलेग। बेलेग प्रडाक्ट फाननाय बेफोरबायदिबो बहुत दंथ' बोरैबा प्रडाक्ट फाननायानो मोजांबाव प्रडाक्टबाबो जेनेबा बै जेनेबा प्रडाक्ट न'नि फाननायाबाबो बुस्थु एसे मोजां सोलिनाय मानाय जेनेबा न'आवनो थांना बे फाननायानो बेलेग मानसि सोहैयै बेयो मोजांबावसो। एसे मोजांबाव माने जेनेबा ओइ हाबबा वाइ बि हाब वाइ सिगाङो जे वाइ बि वाइ ओंखारदोंमोन ना ओइ वाइ बि वाइ आबोसो माने स्मार्ट फरमुलाबावसो माने ट्रेडिं खालायनो मोनबावोमोन इयाव। मानसिखौ सोनांगो ओमफ्राय बावसोमोन ना। ट्रेडिं खालामनो मोनो। बिराद उम स्मार्ट बावसो मोनो। उम मोनाथ' होननो थाङाखै आरोना बे कम्पानियाव मोनो। बाट उम मा रावबो हाया इदि खालायलांबाय थानो। बबेनि मानसि मोनबाय थागोन सानसे समावथ' गासैयावबो गोसारजोबगोन। उम मोना होमबा मा जेनेबा इ जोंनि प्रफिट जाबाबो जायाबाबो मेइनलि उम कम्पानिनि प्रफिटआ जागोन। 100% उम जागोन। उम करर करर थाखा जों माबा बर'निफ्राय थांगासिनो दं होजों। उम आमृत बिहाराव। आं जेबो फात्ताखौनो लाला दाना। आं सेस खोथाखौ एसे साननानैसो इ भिडिअखौ बानायदों। आं उम फैनाया गोबावानो जाबाय ओमफ्राय बिराद सानबाय आङो सानै सानै बानायबाय आं इखौ उनाव। खोथाया माने जेबो बिराद नङा गिदिर थांदों जेनेबा आंथ' फसिबाय र' नेक्स्ट आख' बेलेगा उम फसिहैगोन ना। ओमफ्राय इनि उनाव बहुद आख' बेसे गिदिर एमाउन्ट जाना थांगासिनो दं इनिफ्राय। उम 8 करर 9 करर बांद्रायसो थाङो। उम होमबा बोसोरसेयाव जुदि 8 करर 9 करर जोंनिफ्राय बर'निफ्राय ओंखारदोंबा बर'आ इसिम उम खामायदोंना खामायाखै बेबो थिग गैया। उम इनि हिसाबै। मार्किउसफोरनाबो फैसाया दैलि माने मान्थलि मोनादां ना जेनेबा डाउनाव बिदि डाउनलाइन फैबासो मोनोदां। अ बेफोरबादिसो नङा दालाय। इसोरनाबो इदिनो आरो जेनेबा अ जेनेबा मार्केटआ मानि थाखाय बांद्राय मोनो मार्केटआ सबसे सायाव दंहैयोना। उम ओमफ्राय इनि सिङाव जाय जिमान हाबगोन इनिफ्राय इसिम इनिफ्राय इसिम माने पारसेन्ट वाइस मोनो आरो। उम जेबो मुथथे माने फिक्स गैखायानो मार्केटसबाबो बेसेबांखिनि मोनथारो गैखायाब्रा होननायानो इसोरबो गैखाया दा। इसोरनाबो साइद बिजनेस दङ दायो। इयो उम कम्पानिया इदि इदि जागोन इबो इसोरबो मिथियो मालाबा थांनानै बिदि जाबाथाय आं उम इदि इदि खालायगोन होननानै मा इसोरनाबो साइद बिजनेस दङ दा सालायगासिनो दं। जोंनि मार्केटसना दंथ' साइद बिजनेस दं। उम मा दं मोनथिया खिन्थु बिमा बिफाया सालायो खनसे होनदोंमोन। उम आरो जेनेबा बाइक आरि मोनो बेफोरबायदि मोनो होननायाबा नंखायना नंगौ आइफन मोनो होननाया। इफोर मा कम्पानिनिफ्राय मोनोबो जानो हानाय जेनेबा जानो हानायबो नङा जेनेबा उम मोनोआनो जेनेबा हमना लाबाय। उम बेनि थाखाय मा इखो मोननो थाखाय उम नोङो मा मुलि सोनांगोन नोंनि सिङाव नों जुदि उम 100 जन मानसि सोयोबा नोंनि उम सिङाव 100 जन सोबाय होमबा 100 जनाव 1000बाबो 100 जनाव उम 1000 1000बाबो 1 लाख थाखा ओरैनो ओंखारना थाहैबाय। उम बे हिसाबै इ मोनोबो जानो हानाय। मान उम नोंखौ ओरैनो मार्केट जाहोआथ' दायो इहाय उम दङना बेहाय दा माबा 70-80 डाउनलाइन दङ सिङाव। उम मार्केट जायाखै मानि थाखाय जायाखै मानोना बेना बैसिम भेलु ओंखारहैयाखै आरो उम बांद्राय टिम नांबावगौ बेनो। उम मार्केटखौ ओरैनो जायाना जेनेबा 6 मान्थआव जाथारो होनना बुङो। जाया इयाव जाय बायदिया सिगाङो धेमाजिनिफ्राय दंहैयो होन्दोंमोन ना सासे औ ओइ धेमाजिनिया मार्केट जानो गोनांमोन माने उम जाखाबायानोमोन इदि आरो ओमफ्राय उम इनिया टिमा बायना होबाय। अ ओं ना ओं बै गुवाहाटियावसो थाहैनो इयो दायो। दा गुवाहाटि थायोना उम इनिया बे मार्केट जाथारनो उम गोनांमोन इनिया टिमा बायबाय होमबा रिक्सानो गैखायाना टिम बायनाया। गैयाथ' आरो। टिम बायनाय लोगो लोगो दायो मार्केट जानो हायाखै। उम हितेश नों माबादि जागोन ना जेनेबा टिमानो गैयाबा। इनोथ'ब्रा टिमासो उम मेटार खालायो नालाय। किसुमान मानसिफोरा ना जेनेबा मानसिफोरजों रायलायनाय मानाय इफोरदि मोजां मोनोना इफोरबायदि थाखायबो माने बेयाव हिनजाव हौवा ज' सेंग्रा सिख्ला रायलायनाय थानाय इफोरदि मोजां ना। मोजां नुहुरो आरो ना इ मोजां मोनो सिस्टेमाव आरो इनि थाखाय बांद्राय बोदो आरो ना मानसिखौ। उम आंना इ नङामोन बारु आं इ फंबायनि ट्रान्सआव थांदोंमोन जेनेबा एसे एनै हागोन खोमा उम होननानै। नंगौ खोथाया नों दानि बुंनाय पइन्टआ नंगौ दे एकदम नंगौ। इ उम इहाय दङ सानैसो जेनेबा जायबायदि 8 पास 9 पास खालामना थांदों ना बा हायार उम सेकेण्डारि ओरैनो जानला मानला फरायना थांदों उम इसोरो इ सिस्टेमाव थांखादों। ओमफ्राय सोरबा सोरबा दङ बेफोरबादिबो। उम मा जायो जायो जेनेबा जों बारग' जेनेबा फैबाय आरो ना। उम जाहाथे जेनेबा सोरबा न'नि मानसियाबो जेबो बिदि जायाथों। इनोथन माने किसुमाना मावहैनोबो हानोबो हागौ ना जोंसो हायाखै। बेफोरबायदि हानोबो आरो हागोन नोङालै जेनेबा हागोखौनो हमना लाबायना उम होमबा जुदि सासेया हागोन सासे हागोननि थाखाय होमबा मा इ 20 जन 30 जनखौ गाब्र' होनो हानांगौ। इ नङाना मा खोथाखौ बुंनो सानबाथ' आरो जायाना। बेनोथ' आरो जेनेबा आरो जाय जेनेबा थांग्राया थांखाथारोहाय जिमान बादा होबाबो। थांग्राया थाङो बारु इखौलाय उम बुंनाथ' हाखाया बारु। उम होमबाबो लाइक मा आं जों इखौ आं दा भिडिअ हगारनायखौ उम इ जुदि मोजां माबायोबा सोबबो जुदि अनलायनानै सापर्ट खालायोबा शेयार खालायलायोबा उम खमसे खम बयबोथ' मिथिजोबगोन ना इयो इदि कम्पानि बा मा नों उम। मोजाङै बुजिबाबो इ ससे थांबाय नोङो ओइ ओमफ्राय ओइनिफ्राय ओइ ससे थांबाय। खमसे खम नोंखौ सोरबा लोगो मोनगोन अबाव थांनो नागिरदों ओरै इदि थांनो नागिरदों होद इदि थांनाङा इ कम्पानिया इदि होननानै माने लाखिलायनाय जागोन माने। सिनाया आरो इसोरजों आं माबासोमोन आनननसोमोन आं सिनाय थांबाबो आं रायलाया आं जे दिना थांगोन आं बे दिना मिथिया माबाखायाना आं बे पिंकिया पिंकिजोंसो माने लोगोखासोमोन आरो ओमफ्राय पिंकिया लिंबाय लिंनानै आंहाबो खामानिनि नांगौ जाखादों नालाय थांबाय आं रावखौबो सिनायखायामोन हजों खालि बेनोब्रा सासे। जेनेबा इयाव थानायफोरा जाय बायदियाव थांदों बयनोबो खामानि नांगो। न'आव ओरैनो थानायखायसो थांनो नागिरदों बा मोनसे कुवालिफिकेसन थानायखायसो इयो इन्टारभिउ होनो थांनो नागिरदों। बे फरायै मानसियाबो थांद्रायाखैना। एसे एनै फरायनाय दोङो ओमफ्राय आख हागोन बायदि मोननानैसो थांनाय गोजाना खामानि नागिरनानैसो एसे मोजां खामानि थाखायसो। आरो बै सासे गलाघाटनिया बेबोथ' दाखालि मार्किउस फैनायाव माबा होनदोंमोन ओमफ्राय बे दिननिफ्रायनो आङो नेक्स्ट दिननिफ्राय नुवासै बे मानसिखौ। गलाघाट माबा मा नाम मोनथाय आं नामखौ मिथिया जिखुनु माने मार्किउस बे बेलेग नों उत्तराखान्डनि होननाया बेयो मिटिं होफैदोंमोन ना। औ नों दंना गैयामोनथाय बे आं गैया, आं मिटिंआव गैया। बे मिटिंआव होनदोंमोन आरो आंखौ थगायनासो माबा खालामदों आं माने कम्पानि प्रफाइलखौ बुंनो हायाखै थेवबो आंखौ सिनियरफ्रा जर जबस्थि खालामनानै माबा जेनेबा जइन जाहोदों होननानै होनबाय आंनि फैसाया बिदि लस जाबाय माबा बिदि होनदों आरो ओमफ्राय उनावहाय बिदिनो होनबाय ओमफ्राय होनबाय आरो मार्किउसआ माबादि थगायखो जेनेबा नों गावनि मेगनजों नुखादों। खोथाया इसोरना भेलिड पइन्ट बे थांनाय लोगो लोगो नोंथ' जइन जाखादों नोंनि इस्सा मथेसो जइन जानाय बायदि जादों ना इसोरथ' नोंखौ फर्स खालायाखै बिदि सिस्टेमाव थांदों माने डाइरेक्टलि मा नोंनि आपलाइनासो नोंखौ एसे एनै फर्स खालायदों बेखौथ' नुवाखैना। मार्किउसासो नोंखौ इन्टारभिउ लादो मार्किउसाथ' नोंखौ फर्स खालायाखै। इ खोथाया इ हिसाबै नोङो जिमान बेलेगा थगायदोंबाबो आंथ' नोंखौ थगायाखै मार्किउसासो होनगोन। आपलाइना एसे एनै थगायनायखौ माने एख' माबायाहाय। ओमफ्राय दा थांबाय बे मानसिया आं नुवासै इखौ। आंबो लोगो सासेखौ बिदिनो जेनेबा लेंहरनो ट्राइ खालामदोंमोन बाट मा ओमफ्राय उनाव बिसोरबो जेनेबा बिदि एसे एनै गम मोनबाय खोमा मिथिया मोनदोंबाबो जेनेबा ओमफ्राय आंबो मा उनाव गाज्रि मोनखाबाय एसे लेंहरला खोमालै लेंहरला खोमालै ओमफ्राय मा बिसोरो फैदियानाखाय दे जासिगोन दे होननानै आं ओमफ्राय उनाव हरफिनखादियाबो बे हिसाब ओमफ्राय इमान इबो मा इ जायखौ लेंहरदोंमोन आङो लेंहरनो गोनांमोन इबो आंनि बिराद मोजां लोगोमोन बा आंखौथ' बेसे रागा जोंगौमोन ना। इ हिसाबै लोगोखौ इदि लेंना लांनो हाखाथारा। आं किसुमानजों बुहुत माने गाज्रि मोनलायलायनाय माने आं सानदों आरो आंखौ सोरबाफोर गाज्रि मोनबाय नामा बिदि सानदों आरो आं आंनि लोगोफोरखौनो माने दा जेबो कन्टेक्टआवनो जेबो एसएमएसआनो गैला गोदो हरग्राफोरा आं जाय जायखौ आइस खालामदों ना जाय जाय फैगोन बादि होनदों ओमफ्राय उनाव फैयासै बिसोरो मोनथिदों खोमा ओमफ्राय उनावहाय आंजों दा एसएमएसखौनो हरला रावबो गाज्रि मोनजालायनायसो बिदि जाबाय आं। बेनो जेनेबा नै दे आं जेनेबा गामिनिफ्रायनो फंबाय सासेखौ लानो थांबाय जों जइन खालायहैबाय जइन खालायहोनाय लोगो लोगो इ मावनो हादिया ओंखारबोबाय आं बायदि होमबा आङो गामियाव फैनानै सनमान मोनगोन ना ना माबा मोनगोन मा होनना बुङो बेखौ बखिजागोनसो साहसो मोनगोन बिमा बिफाजों। होमबा इ हिसाबै ब्रा खोथाया आंनि फिसाखौ बिदि खालामबाय होननानै ना फैसा लस खालामहोबाय होननानै बरनाम मोनगोन। बा गामिनिखौ खालायनोथ' हाखाथारा बा लोगोखौबो खालायनो हाया। आनननखौ खालायबाबो आननना मानसि नङा नामा नंगोना मानसि इबो इजोबाबोथ' हिसाब बिमा बिफायाबाबोथ' रायगोन ना बा बुंगोन ना इखौ बा नोंखौबो उल्था सावगोन ना नों बेसे खामायनो नोंलाय बिदि मानसि थगायनानै बिदि आरो खोथाया। आंखौथ' होनखादों डाइरेक्टनो नोंथ' फैखाला जाय मानसिया जेनेबा रिल इन्डियाखौ गारनानै बिदि थांदोंना रावबो फैफिना होननानै दोनखादों। अ रावबो फैफिना आं थांदोंमोन खिन्थु आं गारनानै फैखादोंमोन ओमफ्राय इसोर इखौ मिथिदोंमोन ओमफ्राय आख' थांफिननायखौ इसोर सक जालायदों आरो ना हितेश मोना। ए इसोर मिथिबाय होमबा नोंखौ? अ आंखौ मिथिबायमोन आं न'आव फैनायखौ। आरो नों गोबावआवनो थाहैखादोंमोन ना फुजानिफ्रायनो? गोबाव थाखादों नायाव जेनेबा दुर्गा फुजानिफ्रायनो लोखि फुजा बारलांदों आंना। आंनि सिगाङावनो सिनियरा फैखाबाय। बेथ' डाउनलाइन जाखाबायमोन ना? सासेल'सो जादोंमोन ओमफ्राय इबो जेनेबा इ फैसाखौ होजोबाखैमोन ना 15,000 ना मा होनदोंबावोमोन ना ओमफ्राय इनि फैसाखौनो दानना लाबाय आरो जेनेबा डाउनलाइन सासे जाबायना ओमफ्राय बैनि फैसाखौनो इया दानना लाबाय। ओमफ्राय जोंथ' सिनियर मोनासै? मोनदिया थाइसे मोनदिया जेनेबा ना। 47निफ्राय जेनेबा 10,000सो मोनदोंबाबो बिदिनो 27सो थांबाय आरो जेनेबा इना बिदि जाबाय खोथाया, माने 30सो थांबाय आरो जेनेबा माबाखौ हस्टेलनिखौ लाबाबो 47 थांद्रायलिया। हस्टेलनि फैसायाबो ना माने मेनेजमेन्टआसो मोनो। मेनेज जेबो खामानि माबायाथ' इयो मेनेजमेन्टआसो लायो। मेनेजमेन्टआथ' लागोन। अ जेनेबा खोथाया मा जायो मिथिद? बै जानाय लोंनाया वान टाइम जानाया ओमफ्राय हस्टेल थानाया बेनिफ्रायसो होयोब्रा। आरो बयबो मिथिखायो जे नोङो इयाव फैगोन जयेन जागोन, मावनो हानाय नङा नों ओंखारलांगोन, खिन्थु नोंनिफ्राय जे हस्टेल फिसखौथ' लागोन ना एटलिस्ट। बे हिसाबै माने इ हस्टेला सोलिगासिनो दं, माने वान टाइम जानाया सोलिगासिनो दं, नङाबा प्राइभेट कम्पानिया होनो हायाना इदि जानाय लोंनाय। जेबो आं बुजिना मोनाहाय, सानबाबो माने बहुद गुवार आरोना बे खोथाया। जेनेबा मास मोनसेयाव 30 जन जयेन जाबाबो 1 लाख बेसेबांबा जाहैयो हस्टेलनि फिसानो। ओमफ्राय बै 1 लाख थाखाजों 50,000 जेनेबा हस्टेलनि होबाय, बेनिफ्राय अफिसनि होबाय, अफिसनिखौ जेनेबा इ माबानिफ्राय फैयो खोमा, जेनेबा हस्टेलफोरनिखौ मेकआप खालायबाय आरो ना हस्टेलनिफ्राय माबाया भाराया, ओमफ्राय जानाया इहाय मिलायबाय आरो बिदिनो सोलिबाय थायो आरो जेनेबा दा। माने आरो जाय माने हेन्देलिं खालामोना, बे हेन्देलिं खालामनाया बहुद खोथा थगायनांगौ जायो। आं खालामदोंमोनथ' आं साथाम थगायनांनो गोनां साब्रै जायोब्रा आं बेखौनो। साब्रैसोखौ हेन्देलिं खालामदोंमोन आं हेन्देलिं खालामनानै जयेन जादों सानै आं दिनैसिम साथाम जोंहा मादार जयेन फादार जादों। रावखौबो बिदि थगायना जाफेराखै, आं बोरै थगायना आंबो इदिसोमोन ओमफ्राय बेनोब्रा ओंखायनो उनाव बादोलै होननानै थानाय बायदि। लाजिनाय नाङोना गावखौनो। अ लाजिनाय मोनसे फैयोब्रा। गिल्टि फिल खालामो होमबाबो जेबो नङा माथो होनबावनो। माथो बुंबावनो होनना जाबाय। दे होमबा ना। औ।